आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मस्ट इम्परटेन्ट स्किमनि आपडेट लानानै फैदों। बे स्किमानो जाहैबाय प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि 2024 नि जाय बिथांमोननि डाटाया पेन्डिंआव दंमोन। नोंथांमोननि लिस्टआ एप्रुभ जानानै फैबाय। गभर्नमेन्टआ दानिया बेखौ एप्रुभ बानायना होबाय। 2024 आव गोदान लिस्ट ओंखारनानै फैदों नोंथांमोननि प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि। जाय बे लिस्टआव एप्रुभ जादों नोंथांमोना 2024 आव पाक्कानि न' लुनो थाखाय नोंथाङा 1,30,000 बेखिनि फैसाखौ नोंथांनो गभर्नमेन्टआ डाइरेक्टयै बेंक एकाउन्टआव सोनानै होगोन जाय बिथांमोननिया एप्रुभ जादों। नोंथाङा बे लिस्टखौ बोरै चेक बानायनो आङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब बानायबानो जाबाय। दानिया जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो नोंथाङा गुगोलाव थांनानै सार्च खालामनांगोन PMGAY.NIC.in। नोंथाङा बेखौ गुगोलाव सार्च खालामनानै होनांगोन। नोंथाङा नैबेयाव गिबियावनो नैबे लिंकआव थुनानै होनांगोन। नैबे गिबि पेजावनो थागोन। लोगोसे आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। बे लिंकआव थुबाबो नोंथाङा डाइरेक्टयै पेजाव थांनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे गिबिनि पेजावनो थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै दानिया बेबायदि मोनसे पेज खेवबावगोन। नोंथाङा नैबे आवास सफ्ट बेयाव थुनानै होनांगोन। दानिया जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबे रिपर्टआव थुनांगोन। जोङो नैबे रिपर्टआव थुबाय। रिपर्टआव थुनानै बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबे पेजखौ बोखोनांगोन आरो बोखोनानै नोंथाङा नैबे EFMS रिपर्ट बेयाव नोंथाङा नायनांगोन। गाहायाव 3 नाम्बाराव दं बेनिफिसारि रेजिस्टार एकाउन्ट्स फरजिन एन्ड भेरिफाइ बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे 3 नाम्बाराव थुनोसै। बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे इयाराव सिलेक्ट खालामनांगोन PMGY किउमुलेटिभ प्रग्रेस। किउमुलेटिभनि ओंथिया इसे जमा जानायखौ बुङो। बेयाव गोदानै इसे जमा जानाय बेखौ किउमुलेटिभ बुङो। नैबे प्रग्रेस नोंथाङा बेयाव अट'मेटिक बेयाव क्लिक थागोन। बेयो नोंथाङा बेखौ दांनो जेबो खोथा गैया। दानिया जोङो बेखौ बेयावनो क्लिक थानो होबाय। दानिया नोंथाङा नैबे स्किमखौ बेयाव प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीण बेबायदि क्लिक खालामनांगोन। बेयाव जों बेखौ क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ बेयाव क्लिक खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ क्लिक बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायनांगोन। जोङो दानिया बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ बेयाव सिलेक्ट बानायबाय। डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायनानै नोंथाङा दानिया बेयाव ब्लकखौ सिलेक्ट बानायनांगोन। नोंथांनि जायगानि ब्लकखौ बेयाव मोनसे ब्लकखौ जोङो सिलेक्ट बानायबाय। बेबायदि ब्लकखौ सिलेक्ट बानायनानै दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि VCDCखौ सिलेक्ट बानायनांगोन जायखौ बुङो ग्राम पन्सायत। जोङो बेयाव मोनसे VCDCखौ सिलेक्ट बानायनानै होबाय। VCDCखौ सिलेक्ट बानायनानै दानिया नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। बेखौ माइनास खालामनानै नोंथांनो बेयाव गुबुन गुबुन रोखोमनि फैगोन बेबायदि केपसाया। नोंथाङा बेखौ नैबेखौ माइनास खालामनानै बेयाव नैबे बक्सआव बहायनानै नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन। जों दानिया बेयाव बहायनोसै। जोङो दानिया बेयाव केपसायाव बहायबाय। दानिया जोङो नैबे साबमिटआव थुनानै होबाय। साबमिटआव थुनाय लोगो लोगोनो बेयाव बेबायदि लिस्टआ फैगोन। नैबेयाव सिरियाल नङा थागोन। नोंथांनि बेयाव रेजिस्ट्रेसन नं गावबागावनि न'नि रेजिस्ट्रेसन नंखौ नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय। आरो बेनिफिसारि नेम नोंथांनि नामा नैबेयाव थागोन। आरो नोंथांनि बेंक नेमा बेयाव बेबायदि थागोन। आरो स्टेटास नैबेयाव पेन्डिं जाना दंमोन दानिया नैबे भेरिफाइ जाबाय। आरो बेयाव रिजेक्सनाव नोंथाङा बेयाव रिजेक्टनि रिजनखौ बोरै नायनो नैबेयाव नायनांगोन। नोंथाङा सोरनियाबा रिजेक्ट जादोंबा बेयाव ओंखारगोन रिजेक्टआ। नोंथाङा बेबायदिनो गावबागावनि गोदान लिस्टखौ नोंथाङा बेबायदि चेक बानायनानै नायनो हागोन। जुदि नोंथाङा बेयाव भेरिफाइ बानाय जाबाय अब्ला नोंथाङा
बेयाव गभर्नमेन्टनिफ्राय न' लुनो थाखाय 2024आव नोंथाङा फैसा मोनगोन प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि जोहै। नोंथाङा बेबायदि प्रसेसआव गावबा गावनि लिस्टखौ चेक बानायना लाबानो जाबाय, गावबा गावनि PCDC ब्लक स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट बानायनानै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।